साला बे मोखावखि जानायफोरा दाबो मानो एरै नुजाफैनो रोङाखैलै बिसोरो इमानो गोबाव मारै दा सोरखौबा एदावना लानानै बयद' गाहाम बुजागारगोन नोङालै Hey baby, what's wrong? एख' जायाखै my friends are going to another place. They are not coming yet, still right now. So that was I am something angry. Oh, don't worry baby, they will come. ले मारे दुस्तो गोजा मानसिलै बेलगाय दि हिरि गावेला मानसिफोरा फैबाबो एरखम बोरै दुस्त खालामाखैमोनलै इसोर बयद' मारै दुस्तलै बया लासिंसिं अपमान खालामगोनलै बेखौ लाय मेन्टेल भाइया मेन्टेल भाइ लै मारै धिरि खालामोलै नोंसोरो बयाखै गोबाव नेबाय नोंसोरखो आरो मा रखम नोंसोर सिख्ला नुफेराखै नामा मारै एदावलाबायनाय बयद' अपमान मोनदोलै आङो एरि सिख्लाखौलाय नुफेरदोंब्रा बे फाग्ला गुफुर हट खान्दा गाननायफोरखौ नुब्ला सोर फाग्लाया नायालासिनो थानो हानो देलाय आरो बेबो फरेनार सिख्लाबावसो होनलाय आरो कासेया बहा एरै गोमाना पाबोखो पागला जाजोब्बाय नामा नोंसोरो मालाय सामथाया मालिसनानो थाबोनायखौ नुवाखै आरजिबोसिगोन आसोला मवा मारै माखोलै मालिसनानो ताबोखोलै बया आंगामांगोलै बोरै खालामोलै माबा खालामनानै माबा एरै सोरखौबा माबा खालामना लाफ्लांबा सौख्ला जोबजाबासो गमा मोनगोन नों सुवाथियाला गावखिनिया फैग्रोनानै मोजांसो बुंदों नुवाखै आसोला गार्लफ्रेन्डजों लाइन मारिनो थाखायनो फैग्रोनायखौ मोरैनो मोनथारि बायदि थारमाने हागौबाय आरोना जोंखौ डिस्टार्ब खालामजानो गिदोंमोन माने हाय रखम नङालै मा रखम जानोलै खोथाफोरखौ मानो गाहामै बुजिया What are you talking about, baby? No, nothing problem. You don't worry, my baby. आसोला हागौबाय खिन्थु नोङो पटायनो आसोल जोंफोरजोंलाय मा पात्ता मोननो जोंखौ बेबिचाव गाहामैनो सिनायजोबो मिथियोना नोंखौ मेन्टेल भाइ गामियाव खोथा नायहैजोबलाबायगोन जों गयाव सिख्लानि बेफार खालामगासिनो होननानै पांपं नङा सौग्ला जोबगोन दानो नोंसोरखौ अननानै रियाव फैनो होदो मा रखम गिदियालै नोंसोरो बया हामा मानसिलै नोंसोरो दै बोरै बुङोलैनो आसोला गिलायदो गिदो मेन्टेल भाइ नोंनि गार्लफ्रेन्डखौ बन्दक होनो आङो बन्दक सौनानै कि गोरलै ओंखारहोगोन दानो मागार किरि जेनो दाफै तो गाइस फाइनाली दिनै गयाव फरेनार सिख्लाफोरनि मोदोम नानो मोनसिगोन मालिस नानो मोनसिगोन देखायजोबगोन आं दिनै नायबाय था दिनैनि ब्लगाव वाव गाइस व्हाट ए अननेसेसारि बिउटिफुल प्लेस मा मजा डाबल इन्टारेस्टिं अयथासार हेभि मजालै एखेबारे सलिद हट गरम दंथारो नै आंनि खाथियाव फरेनार सिख्लाफोरा नाय गाइस Hey baby, come on, message for me. Ma'am, रुकिए ओलो थोड़ा something रुकिए because I am blogger ना YouTube channel है मेरा so I am video लाबाय करता है तो चिंता मत करो मैम I am doing ना you को मालिश करता हैंगे Don't say, okay? Hey, I am not saying ब्रा मैम माखो दोनदो I am blogger ना because da I am here so first time ना अलप खिबा थोड़ा समथिंग लाजिबाय बोरैबा मोनबाय करता है सो कोई बात नहीं आपको मैं मालिश करता हैंगे कोई टेंशन लेने का दरकार नहीं Okay, do it. मैम I am doing वाह बे सासेखौनो मालिश नाग्रोथारगोनलां बे सासेया हिथिन बरियासिन What are you talking about, baby? Hey, nothing talking, ma'am. जेबो नङा. I am talking about myself, okay? Oh, really? Oh, really? फुरी एकदम really. I think this boy is something crazy, man. Keep doing. I think so. Look at this boy. बिसोरलाय मा घन्टाखौ बसिगासिनो ब्रा केला. I think he is from village. मेगन सालायबाय बे. मैम. What happened? आइनो नुवाखै देयार आइमखौ खिबा फुसुर फासार रायखुमाबाय खरथा थाहे Oh, don't worry, baby. Don't look out this side. Do your work. Okay? माबा वालनि गावाबो Hey, Amila. This boy is totally crazy, you know? फरेनार हिन्जावलायनो girls don't say me crazy, okay? I'm very angry बहुत दिगदार हो जाएगा बनखादों केला
Hey, don't say anything, Apollonia. He's totally mad. माबा बुजिथारै बायदि मोनदोंलै आंखौ दारमास दिनै Hey, come on, first. Masses, whole body. अके मेम अल बडिथ' मासाज खालामगोन ब्रा Oh, do the side, hand also. ओके मेम टेंशन लेने का दरकार नहीं ऑल बॉडी मसाज करेंगे ना मैं Okay, nice. How sweet, hand. हाय मानसिखौनो एल'लाजोबनोसो गोसो जाथारबायलां बाला What? नो नाथिं Please say in English that I can understand. है मुझे बारा इंग्लिश नहीं जानता है ले so that's why I cannot speaking fluently Okay, do backside also. Here, this side. सब करीम सब ऑल बॉडी मालिश करीम तो टेंशन लेने का दरकार नहीं मेडम Okay, thank you. गरम गुदुं मोनजोबथारबायलां रखरा मोदोम दांनो मोननानै आयो माइसि सलिडलै माइसि स्मुथ फिगार बोरैबा मोनजोबथारबायलां मेवरो मोनजोबथारबाय रखरा दानो माथिंबा एल' हरगारनायासो गैयालां Okay, nice. Keep जानाय going. नङालै जानाय नङा बोरैबा दुमजागारगोनसो Okay, wait. आयु माथो गोजौथारबाला दान्दा दाउब' माबा हारि दग्ला साइसो What? Sorry, please. मेडाम इउ आर इमान गोजौ इमान लाम्बा माबा इउ आर हाइ स' हाइ What? Hi. I cannot understand. मेडाम इउ आर आंनिफ्राय इमान गोजौ हाइ किबा ओइ मा होनना बुजायबावनांगौलै बाला What? माबालै बुस्थुआ इउ आर फ्रम मी माने आंनिफ्राय नोङो गोजौ हाइ लेभेल ना मा होनगोन बेखौ Oh, baby. What are you talking about? I cannot understand. Come on, let's do again. माबा होनदों थथ' थाथा दै आंबो बारा बुजिलायलाना बुस्थुआ Come on, masses. Now let's. खम जारला Hey, friends. What's up? Why are we keeping him? Get him out from here. ओइ खानाय गावजें हेब्रे देब्रे बिसि दादा नखर बिदे दिस इज दा इण्डिया इउ नो जाम्बिलाय वाइ आर इउ माथो होबाय खरहे डिस्टार्बिं खरबाय खरथाथाहे जाम्बिलाय Bastard. Rascal man. मेडाम डोन्ट टेंशन आइ इउ को जब द मालिश डुइं ओके टेंशन नलबि Okay. देबारबा हले मालिश नानाय फाजिनो मायावबा दांदेर हरथारगोनलां बिसोरथ' रायखानाय नङा बायदि मोनदां वेस्टार्न कालचार ना बुस्थुआ बिसोरना मोजांसो मोनगोन बायदि मोनदों आं साख'ना खनायाव केटे एल' हरनाय नायनि र' रायगोन नामा Hey, what are you doing? Don't touch here, okay? सरि मेडाम मिस्टेक दान बारा रायासै दे आंलाय गोगोम रायजासिगोनसो सानदोंमोन Slowly, smooth, okay? Okay, madam. I want to say one thing. I want to say, madam. What? Bustutu. If you want to all body massage, then you should remove your all dress, please, madam. What nonsense? Oh, बढ़िया हो जाएगा ब्रा. I will massage you. No. तरीका I will massage you, madam. I will massage आराम से smoothly like आटा मैदा नानाय बायदि आराम से I will massage you. No, I don't want anything. Get out from here. I said get out. ताई जाम्बिलि नोंसोरो. Then give me my money. Money? What money? You think I stole your money? आरे it is इदि नङा. I said my money मोननो गोनां खोमा मोनबा my you have to pay give to me my money your money for the मालिश मेसेज करने वाला हाजरा तो दे. Oh, sorry, I forgot. Take this. Here you are. How much? $2. $2 मात्र थाइनैल' You have to transfer this currency, okay? What? मा ट्रेन्सफार खालामनांगौ ना मा होनखो?
Yeah, this currency is America dollar. You have to transfer this currency in Indian rupees, okay? Hey, ibila me echo ni hijan थाहैदो खिन्थु Take this. आरो माबा फैसायानो बेलेगसो दै जोंनि फैसा नङा खोमालै बियो madam this kind of money in our country India no sole Sorry, I have no Indian rupees right now. You should go currency exchange office, okay? दै 12 घन्टा जोंलां बेखायनोथ' मोजांबो बुजिया माबो बुजिया जारलालै माबा फैसायाबो थाइनैल' गावसोरनि आमेरिका डलारखौसो होगारगारबाय दै बे थाइनैल'खौलाय बबे मुरा बेंक माबा एक्सचेन्ज अफिसाव सोलायना लानांगौ जाखो आंलाय नाङालै थाथोंसै दैमायावसो गारहरगारनोसै आं तेला सिख्रि सेबनो मोनबाय बायगोन होननानैसो मालिस नालाबायबाय 100-200 मोनगोन होननानै माबा आमेरिका डलार थाइनैल' होजाबाय जोंलां दानो जोफायला जुगारगारलां Hey boy, what happened? what happened मानि फेन होननों र' आंबा मा साला Come on, next. Message from me. नै लेवरा जाखादों मानोबा दरखार गैया मालिस नाना होबावनो Please, come on. मेरेखौ नायसोलाबथा हे माबा आरो बड'लेण्डआव थांनो What? will you go to the Bodoland beach will you go my place No, thanks. birthday होनबा आंबो I am not Malaysia you Go. You can go now. What are you looking for? ma'am come एखे लगे दुगैबाय खरथा हेम in the river come Hey, idiot, get out from here. साबथिंना बड'लेण्डआव लाना थांगोन बारा गरम नङा सिख्ला Naughty boy. गावसोरखिनि आजादि हौवा हिनजाव जोंखौ अन्थायाव जिरायनो होबाय सालाया माथो जानो एख' जाया सियारियाना हैलाय सामथाय आसोलफोर बा नोंसोर बेयावसो दं आरो साला नोंसोरखौ रुमाव थांग्रानि ओंखाम ओंख्रि संना दोननो होबाय नोंसोर बेयावसो मिल फाखागासिनो दै कियाखौ जानो नोंनो गाहामै संना दोननि र' जों नायलाय एख' गैयालै नोंसोरजों वा आसोला फरेनार सिख्लाफोरनि मोदोम नाना फैनानै आरजिबाय खिन्थु नोङो ना माथो जोंजोंलाय मा पात्ता माखौ दोनदो सामथाय जेरावबो सिथाबलाबायनो हायो थौदो रुमाव थांसै ओंखाम ओंख्रिसो गारबाय साला जेबो मोनला माया दै आरो गाबोननिफ्राय मेन्टेल भाइ आंनो खामानि नागिरना हो बे हटेलफोराव बिसना बनानै होला बायग्राबाबो जागोनलै जायोलै आंनोबो जायो सिख्लाफोरनि खिथु सुग्राबाबो जायो थाव रुमाव थाव